नोंसोर मानो मोनसेबो खामानिखौ थिग मथन मावनो हाया हो प्रग्रामा गाबोननो दासो सिंगार गैया होनना बुंबा जागोन नामा दोनदो मा जाबावगोन दानि सेंग्राफोरजों खुगायावबा गिदिर गिदिर खामानियावबा मोनसेबो गैया जिर' सालाफोर हे बहा थांखो मानसियालाय नंगौना नङा जाखो हा थै हा ओइ फंबाय नों बेबायदि गारिनि सिङाव फैलाबायनाङालै आंहा ओरैमा दासो फैसा जाफुथारदों दा नों माबा मोनसे जानायब्लाथ' आंहासो न' गुफुरनि ओंखाम जाहैनांसिगौमोन ना आच्छा दे बुंलाय नों बहानि आं दोनना फैनि ओइ जाम्बा नोंलाय माथो सिरि दे बुंनायसाय आच्छा ओंखाम उखैदों थ' आंनि न'आव बेसे हागौ जाहै नोङो दैमु मानसियालाय सिगांनि जोनोमाव ओंखाम मोनजायाखैमोन नामालै माथो अमा बुन्दा बायदि जाथारबाय थै आवसाव मानसिखौ बिदि होनो थां पंकजलारि डिरेक्टरा थाबनो फैनो होनदों गोख्रैनो लाहार फाहार खालामहैदो थां बेनथनलै हाग्ला सोमावसारा माबा सिंगारखौनो मोनाखैसो होननानै बुंहरदों टेनसनसो जाबाय आङो हे सोर मान सनमान जाजोबथारगोन बिसोरो हा मोनथाराबा बे मेगमेलनखौ लिंहरदो ना जालालै बेनाबो गाराङा लोंनानै हाराव हाथावसो जाजोब्बाय गावजोब्बाय गाराङानो बेना होनबालाय आंनो रोजाबसै ना नमस्कारलै बायद' नोंनि सिख्ला समाव बै समाव रोजाबनायखौ गोसोखांब्ला दाबो गोबानो ओंखारखायो आङो Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Barney. Happy birthday to you. दे बरगयारि मा लाहार फाहार खालामदोंमोन गोख्रै रेडि खालामदो आंहा गुबुनाव प्रग्राम दंबावो जागोन दे सार दसे जिरायथ'दो नामा एसे मेंगानायनि दे जागोन है बुरबक बोरै सिंगारा न'खरनि प्रग्राम होनना राव फैनो नागिरा एसे बुंसेयाव आं मा खालामनो बिदिसो जाबाय बिसोरो मा आं फैसा होनो हाया नामा बिसोरलाय आदा मेगमेलनखौ लिंहरसै नामा सार होद बे एफा गिदिर डाइरेक्टरा बिनि मेथाइखौ खोनासंगोन नालाय नाङा आंनो बिसोरखौ Jwmwi rosi jana आंनि गोसोजों रिंखाङो देंखो आं रोजाबो नोंखौ गोजोन होनो
माफा नोङो सासे मोदायजो नाजासेयावबो आं नोंखौ खाथियाव मोना माथो खोनायो आं नोंनि फास्रानि बारजों बिरबायनाय सोदोब मोनदाङो आं नोंखौ गोसोजों हास्थायो दासिमबो खाथियाव नोंखौ मोननो बजबनो लुबैयो नाथाय मोनस'आ नुयो आङो नोंखौ गोरबोजों लासै लासै मेगन बेखेवब्ला सिमां मोगथां जाखांफैयो नों गोजोन सावगारि जाना बबाफोर बयबो रोजाब ओंखाम जाना फैयाखै नामा सार सिख्लाफ्राबो रोजाबाखै दं माथो साराबो माबा हिनजाव मुवा बायदिसो जोंखौबा खेब खेब सिख्लाफोरखौबा बुंथ'ला दे आयो माला रोजाबाखै मानो थाबथाखो बुंदो बुंनानै हो मेन्टेला नङा आं केन्टेला नङा आं मेन्डेला नंगौबा आं एक्टर गाजोला बुंदो खोथाखौ बुङो सारा खब खब खामानियावबा दां खब खब सिरिथा खोथा बुंना नों साना हवा दोदलाना होगोन पायजामा फैखोना Sir, may I come in? Hello, Mr. Late. You are too late. दिनै मा बाहाना खालामनो सानखो? माबा सार कलेजाव प्रग्राम दंमोन। ओइ, रुको! माबे सार? दोंसे मोजां आलापबो। आं गोजोनबासो खथायाव हाबनो मोनगोन। जेबो नङा सार। रोजाबगोन आं। नै खोनासं। na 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 oh na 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 मेन्टेला ओइ मेन्टेला नुबाय गोरों बेखौ बुङो फै हाबफै सार
खोनासं बयबो नोंसोरनि थाखाय मोनसे गुड निउस खोनासं अ सार नेक्स्ट उइकआव जोंनि इनस्टिटिउटआव बरगयारि सारा नोंसोरखौ अडिसन लानो फैगोन खोनासं बै अडिसनाव जायनो सिलेक्सन जागोन बरगयारि सारा गावनि सावथुनाव आइ लाभ इउ दा ग्रेट बेयाव रोजाबनो थाखाय खाबु होनाय जागोन खोनासं स' बयस एन्ड गार्लस दिनैनिफ्रायनो प्रेक्टिसखौ जागायजेनदो ओके सार ओके